आथिखालाव लाइमोनफ्रा मबाइलखौ बांद्राय बाहायनायनि थाखायनो दिनैनि समाव गोबां अलसिया खालामदों। बे बाखनायजाथाव आरो फरायसाफोरखौ थुलुंगानाय बाथ्राखौनो बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलनि सोलोंथाइखौ जौगाहोनायजों लोगोसे बिटिआरनि गोजौ आरो गेजेर फरायसालियाव गेलेनायखौबो जौगालांफाहोनो फरायसाफोरनि गेजेराव आन्डार 14 आरो आन्डार 17 फरायसाफोरखौ जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बेनिनो दिनै बेंटल गोजौ फरायसालियानो सानैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय आन्डार 14 आरो आन्डार 17 फरायसाफोरनि जोलुर गेलेनाय बादायलायनाय जोबथा हाबाफारि आरो दिनैनि बे फाइनाल बादायलायनाय हाबाफारियावनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै लाइमोनफोरनि थाखाय गोबां थुलुंगाखां बानबुंथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा लाइमोन बिथांमोनखौ बोसोन होयोदि जोलुर गेलेनाय एबा जायखिजाया गेलेनाय बादायलायनाय फरायसाफोरनि जिउआव अलसियानिफ्राय बारग'नो हानाय मोनसे राहा, लोगोसे गेलेनाय मेन्टेलि स्पिरिचुअल आरो गोसोखौ गोख्रों खालामनो हायो होनना। लोगोसे आथिखालाव लाइमोनफ्रा बांद्राय मबाइल बाहायनायनि जाउनाव गेलेनायफ्राव लेहेम जालांदों, लोगोसे सोलोंथाइखौबो लेहेम खालामनो होनना बोसोन होयो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। दिनै बिटिआरनि सिङाव जेसेबां मानि गोजौ फरायसालि दङ आरो गेजेर फरायसालि, बेवहाय जोङो आन्डार 14 आरो आन्डार 17नि जा इन्टार स्कुल कम्पिटिसन, फुटबल कम्पिटिसन बे सोलिगासिनो दङ। दिनैनि बे बेंटल हालामनि सिङाव जा गोजौ फरायसालिनि आन्डार 17 आरो आन्डार 14 खेल जाबाय थादों, बे खोब माने गाजा गोमजायै जादों। आरो मोनसे बुस्थुखौ जों हमदांनो हायो, फुटबलनि गेजेरजों दिनै आरोबाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव, देरफुनाय जेनेरेसननि गेजेराव गेलेनाय जा बिथिं, बे बिथिंखौ जोङो जौगाहोनो हाफिननो थांगासिनो दङ। माने जिउआव लेहेमिया जानाय बा आलसिया साननाय हनाया जों लासैनो बिटिआर हालामावहाय फोजोबनो हानायनि लामायाव फैगासिनो दङ। बेनिखायनो आसा खालामदों जोंनि बिटिआरआ गेलेमु बिफानजों लोगोसे सोलोंथाइ बिथिङावबो जोङो दावगालांनो हासिगोन। जोङो माखासे फरायसा बा लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव खम बाहागो लानायखौ नुनो मोनो सार। दिनैनि दिनावहाय नैबे मबाइल होननाय बुस्थुआ बियो मानसिफोरखौ खोब लेहेमिया खालामदों, आलसिया बानायदों। ओंखायनो बाहेरायाव ओंखारबोनानै गोदोनि बायदि ज' जाजाय बेफोरबायदि गेलेनायाव बाहागो लानाया खमायलांगासिनो दङ। बेखायनो जोङो जोंनि बिटिआर सरकारनि बानजायनायाव बिटिआरनि सिङावहाय थानाय आन्डार 17 आरो आन्डार 14नि जा बयस एन्ड गार्लस फुटबल कम्पिटिसन, बेखौ जोङो होगासिनो दङ। गेलेनाय बिथिं बा फुटबल बा बायदि बायदि मा मुलाम्फा मोननो हायो सार? गेलेनाया इडुकेसननि बिथिङाव मानसिफोरखौ राफोद बानायो आरो मेन्टेलि स्पिरिचुवेलि मानसिफोरखौ स्ट्रं बानायो। ओंखायनो गेलेनाया मानसिनि जिउआव नांगौ। मानसिया जोनोम जानायनिफ्रायनो गेलेनायजों सोमोन्दो दङ। बे मोनसे रंजानाय बाजानाय आरो गेलेनाय लानाया मानसिनि मोनसे खोन्दोखा। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा बिएनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय बिए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय बिए अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।